MK ऑफिशियल हेलो फ्रेंड नमस्ते जी हेलो नेहा गई वेलकम वेलकम मा ओंख्रि जाखो नेहा गई मा ओंख्रि जानानै फैखो नेहा मा ओंख्रि जाबोखो नेहा मेंख' नैबे फांखाखौ होफैसाय गोजौनिखौ MK ऑफिशियल मैथा ना बिलाहि बाथोन गोखैजों गोखै वो ऊपर का फैन है ना इसको तो नीचे वाला का मत दो ऊपर का फैन गर्मी लगा है मारै दं लोमजागाबाय नामा MK ऑफिशियल लोमजादों होननाया एस कमेडि हेलो मा खबर मोजां खबर आगै नोंहालाय मा खबर एस कमेडि मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो सोरबा सोरबा दंथारो नामा लाइभआव ओंखायनो आंनि लाइभआव मानसिफोरा खम जानानै दं हामबाय मोजाङानो दे हामनांगौ हामाबालाय बोरै जानो ने नोंना वाट्स टाइमा बेसेबां थांखो बेबो चेनेल दं नामा MK आथ' चेनेल गैयाना नोंना बेयो वाट्स टाइमा बेसेबां थांखो नोंनिया एजि गेमार वाइटि लाइक होबाय आं आब' थेंकिउ लाइक होनायनि थाखाय एजि गेमार मा ओंख्रि जानानै फैखो आगै खोन्थाहरदो एजि गेमार आवाजफोरा माबायदि खोनादों माथोफोराहाय डाबल डाबल खोनादों ना मादों गैया MK नङा नोंनि बे एन मुसाहारि ब्लगा बेसेबां थांखो होनदां माबाया वाट्स टाइमाहाय आं दहाय बेलासियाव जानायमोन मा ओंख्रि जानायमोन बेलासियावलाय वाइटि नै 800 जाथारसै मालाय मजुर गेमिं 100K MK फै नों
MK आगै लेंहरदों नै आलु आरो बयलारसोमोन आंना स्टर फुल जाबाय नै मबाइला दाम खमनि ना नायसाय नोङो नै एसे भिडिअ बानायबाथाय स्टर स्पेस रानिं आउटनो सामटेक सिस्टेम फांसन माइनर वार्क फाग्लासो जागोन माला दामि मबाइल लाना हाबावनो इजि गेमिं आगै मबाइल बायना हरदो आंनो दिक्खार नांबाय आं भिडिअ बानायनो मोनला एसे भिडिअ बानायबाथाय बिदि होनो ओमफ्राय रेस्टर मारिबाल' एसे बानायजायो ओमफ्राय रेस्टरनि अपसनानो गैया आरोना आंनावहाय मा खबर ओंखाम जाबाय नानो ओंखाम जाखांबाय आंबो साननि ओंख्रिजोंसो जादों आरोना सबाय नाजोंसो गेस जागोन जाजानो गिनानै एसेल' जाबाय आं ओमफ्राय मा होनदों र'नो बायनानै हरसै नामा इजि गेमिं दे बायना हरदो दे लुसिया लाइफस्टाइल एंड ट्रेवल हेलो लुसिया वेलकम मेरी एलबी में आपका चैनल है कि नहीं आपका चैनल है वाओ 881 कमिंग सून 1K कांग्रेचुलेशन एडवांस yes thank you 1K खालामना हो आंनिखौ आब' हरगोन 1K खालामखांनानै दाना हराबालानो सिरि थालायबाय नोङो गैयाहाय लाजियोनो खोन्थाबाल होनबाबो खोन्था आंनाबो ना गैया 700ल'नो थांदों दाबो 700ल'नो आङो गाबोननिफ्राय सानफा माने लाइफ फेटलाबायग्रा जासिगोन फुंनिफ्राय सानसे बिदिनो खामानि जोब्बाथाय 9थासोनिफ्रायनो एनले 2ता 3तासिम फैलाबायनांसिगोन आङो हरा जायो आब'नो हरोबालाय हरसै आरोना दाम गोसानि मबाइल लानो लुगैबायला आं एसे 20,000सोनिखौ लानो मोनबा मार मोजां जागौमोन आरोना भिडिअ बायदिसिना बानायनो ओमफ्राय एजि गेमार 1K थांबा मा जाहोगोन माबा मोनसे प्रग्राम दं नामा 1K थांबा 1Kआथ' जाथारसैना नोंनिया बावलिया आंनिया दिनै जा खमायदों 49 थांबायमोन खमायनानै 28ल'सै आंना बिराद खमायबाय खमायनायनि थाखायनो बाबाय आं सानदोंमोन आब' आंबो दा 1K जाबा मोनसे गिभवे लाबोनो नागिरदोंमोन आरोना भिडिअ मामा गिभवे ओमफ्राय आङो दा बेखौनो मा साइसनि भिडिअ लाबोनो बेबायदि गोसोखांदों आरोना ओमफ्राय नोंसिनिफ्रायबो आं एसे साजेस्ट लादों मा नोंसिनि थाखायनो आरो बयनिबो नोंसोरो इउटुबारफोरनि थाखायनो आरोना मानो बिदि फैबाय थादों आं मा डाउनलड खालामदों जेनेबा स्टरफुल होनलाबाय थायो आयु लाइक डान थेंक इउ नेटाबो नै 3GB थांबाय माला मा गिभवे लाबोनो सानदों बिदिनोलै आंनाबो आनजायो ओमफ्राय आङो गिफ्टखौनो मा लाबोनो सानदों आरोखि ना मा लाबोबा मोजां जागोन मेम'रि फुल जाबाय आब' दानदोनो मेम'रि फुल जानो भिडिअ'आ नांगौ आंनो भिडिअ'आनो बांद्राय गैया मिथिबायना होमबाबो मेम'रि फुल जायो एक्सुवेलि बेयो 3GB रेमसो ना ओंखायनो बेजोंनो भिडिअ बानायै दिनैसिम 800 थांलायलायबाय आरोना दिदिमारि हेल' वेलकाम दिदिमारि लाइक डान थैंक यू लुसिया लाइक देने के लिए किसी के फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ फ्रेंड हो सकती है
Congratulations 1K हो गया एडी मारी का congratulations क्या खिलाओगी एडी मारी हम लोग को क्या खिलाओगे तुम आपका तो 1K हो गया ऐ एजी गेमारा मानदों आब' जेबो रोङा इउटुबाव हगारनाय भिडिअखौ दानजायो हगारखानायखौथ' दानजोबखायो आगै गैखाथारा ओमफ्राय बानायनाय दङ आरोना बिदिनो खालामबा 20 मिनिटसो जागोन आरो बे 20 मिनिटनि भिडिअखौनो लड लानो हायाबा बे मबाइला मा बेकार घन्टा मबाइल बेलाय देफ्लेसिगौ आङो मबाइल गोदान मोनबा ओमफ्राय दिनैसो नुलायबाय आंहा नोंनि लाइभखौ टाइमाव दे जेबो नङा एडिमारि क्या खिलाओगे बोलो एडिमारि फैदोनो नै फ्रेन्ड जानो लेंहरदों एडिमारि एजि गेमार वाइटिया गैयाहाय फ्रेन्ड जालायबानो जाबाय ब्लु नांगौबा बुं दे ब्लु हरगोन आङो जालायबाय गोब्राबलायबाय आंना 61 दंलै दुखु दामोन नोंनि 61 आंनो हरदो बिदि हरजानाय मोनबा एडिमारि जोङो जागोन क्या खिलाओगी क्या मिस्टी ना आंथ' दाबायदियाव माबाफ्राव 1K थांना खमायफिनलायबाय दाना खमायखायोना 1K थांनानै बारहोथारनांगौ 0.1 0.2 बिदि जाहैथारनो हानांगौ होमबासो खमाया गिभवे लाबोनांगौ आंहा 1K थाङोबा फ्रेन्डफोरनो इजियावनो आब'आ लाइभखौ मायाव खालामो होना इउटुबावनो होयो आब'आ लाइभखौ मायाव खालामो हो ना इउटुबानो होयो मामा थांदों नै सोर बिलाय जेनि नार्जारि नायलाय नै फैलायबाय नै फ्रि आप नायलाय नै मेंख' मा फैबाय थादों नट इटनाव मा फ्रि स्पेस फैबाय थायो सेट नोंखौ मा जागोन फालायनो आङो फ्राइड राइसनो माबा पिज्जानो माबा बार्गारनो बिदिसो जागोन आं दाम खमनिखौ जाखाया आयदै नै नों मा होनदोंमोन दा इजि ओइ गस्लाया बोरो मानोलाय सेंग्रा बायदिलाय एफा साफा गस्ला नायदोंलै एसे मारामखौ गान आब'आ लाइभखौ मायाव खालामो मा लाइभ दा लाइभ होनाया दा इजियागै इउटुबाव डाइरेक्ट लाइभ होयो इउटुब भिडिअआवहाय खालामो होनदों ना इउटुबावनो होयो लाइभखौहाय ओमफ्राय भिडिअखौ आङो माबायाव इडिट खालामो क्राइम मास्टाराव इडिट खालामो पावार डिरेक्टरखौबो रोंबाय पावार डिरेक्टरनिखौबो रोंगौ एसे आङो आगोलनिफ्रायनो क्राइम मास्टाराव बानाय ओमफ्राय फटकखौ थाम्बनेल बिहर दस्रा खालारखौ बिहर गोसोमखौ दा बिहर बिखुनजोफोरानो एफा बियो बिजामादैफोरनावनो बियाबा माथो कटन ना मानाय बे आंनिसो फिन बेखौनो खेवनानै बियाबा माथो नोंना मानो ब्लु होजाया लाइभआव कमेन्टबो रिप्लाय हरनो हाया आंना आयु बबावबा सेबफ्लांबाय आंना माथो ब्लु होजाया
लाइभआव कमेन्टबो रिप्लाय हरनो हाया नों रोङाखैदां आगै इउटुबाव थांबाय ओमफ्राय बे प्लासाव सेरबाय लाब गैया दा बिरखा रिटार्न जायो बुस्थुआ मोजां जाया प्लासाव सेरनानै गलाइभआव सेरबाय गलाइभआव सेरनानै माबायाव सेरबाय आरोना फेस देखांबाथ' फेस देखायनायाव सेरबाय ओमफ्राय फेस देखाङाबा मासिबां खिफिगोथाय बेयावनो अपसन दंखायो आरोना माबायाव नायाखै इउटुबाव सार्च खालामनानै नाय पावार डिरेक्टरा मोजांसिन गाइस एडिट बानायोब्ला पावार डिरेक्टराबो मोजाङालाय आं गाज्रिबो होनाखै आरोना आंबो मोजां मोनो सेकेन्ड आङो मबाइल गोदान लायोबा नैबेयाव क्राइम मास्टारनिफ्राय माबा लागोन आरोना वाटारमार्क दङ दै खिन्थु वाटारमार्क गैयै सोरनावबा पावार डिरेक्टर दंबा आंनो हरनानै दोन हाय आबै हाय फिसौ मा खालामनांगौ आब' बुंलाय मबाइल दंबासोमोन खोन्थानो हागौमोन आं मबाइलबो गैयालाय फार्स्टआव गलाइभआव थांनांगौ गलाइभआव थांनानैहाय डाइरेक्ट माबा ओंखारखायो र' नाय हो नाय आं खालामनि र' नाय नैबाव सेरबाय ओमफ्राय नैबे गलाइभआव सेरबाय आयु गलाइभआव थांनानै माथो खालामनांगौ गलाइभआव थांनांगौ मासिबां खिफिगौ होमबा बियो जा खिफिबाय गिरग्रासो खिफिदों मा ओंख्रि जाखो ओंख्रिया दहाय साननि सबाय नासोमोनहाय जोंनिया ओमफ्राय मोनामफैबायलै आब'नो नोंबो खिफिगासिनो दं काइन मास्टाराबो मोजां आंबो काइन मास्टारखौबो मोजां मोनो आं काइन मास्टारावनो खालामो काइन मास्टाराव आं साबसिन रोंजोब्बाय आरोना दा आगोलावहाय आङो रोङामोन फार्स्ट भिडिअ खालामनो सोरथो रोङो रावबो रोङाना ओमफ्राय आङो दा रोंबाय आरो गोमोरसिं नार्जारि आंनाव दं आबै दियक हरबाय खर' एदिया माने आंनावबो दं नांगौ नामा होननानै हरलाय जावैसो आंनाव वाटारमार्क दङ आरोना पावार डिरेक्टराहाय मबाइला दङ माबा मोनसे दङ आरोना बानायनांगौ दिसप्ले बायबाय आरोना दिसप्ले माने बिदि सानि स्क्रिना बायबाय आरोना ओमफ्राय लानो सुखुवा आङो स्क्रिन बायनांगौ भिडिअ बानायनायाव मानायाव गावनि माबाखौ महरखौ जेनेबा भिडिअ बानायनायाव नुफिनोना बेयाव नायनो असाइस मोनो बिनि सियाव फै लांखो नोङो ओमफ्राय काइन मास्टार बेस गान सोनाय मानाय दासो एसे आङो काइन मास्टारनिखौबो दाबो रोंजोबबावादै अबाव मा खालामो अबाव अर जोंनाय ओंखारो अबाव माबा ओंखारो बेखौ रोङा आङो दाबो गिदिर खालामनाय रिकाप खालामनाय बेफोरखौ जेबो रोङा आङो डाइरेक्ट थोंजों हास'नाय गान सोनाय बिदियाव मास्टारथार आरोखि आं काइन मास्टारावहाय ओमफ्राय दस्राखौथ' जेबो रोंखाया आङो ओमफ्राय माबाखौ आङो थाम्बनेइलखौहाय फिक्स कार्डआव बानायो आरोना दासो रोंहांदों आरोना फिक्स कार्डआवहाय मोरै बानायो आगोलाव रोङामोन आङो माबा ससे गेजेरसो होयोमोन आङो खिन्थु दा रोंबाय आं बोरै बानायो थाम्बनेइलखौहाय कमेन्ट हरदों सोर दं सजायासै नामा आंनियालाय कमेन्ट हरखायाखै ना कमेन्टआनो सोर दं कमेन्ट फैयाखै ना कमेन्ट गैया जाखो
आयौ कमेन्टआ दासो हाबफ्ला फैजोबदों। ओमफ्राय दे जागोन आं नायगोन दे आब' दे जारलालै आब'नो बाय दे आब' दे एजियाखै दे बोरै हरनांगौ आबै फेसबुकआव हर ना नों प्लेस्टरनिखौसो डाउनलड खालामदों खोमा औ 50 रोंगौ आं आब' थाम्बनेइलखौ लग' प्लासआव बानायो आं आबै नोंनिया थाम्बनेइलखौ नायनि आं लग' प्लासआबो मोजां आरोना आं मिथिफेरा आं इउस खालामफेराखै आङो दासो रोंदों पिक्सकार्टखौनो जोंहा दिनै खासियाबारियाव थांनो होननाया जायाखिसै गोमबोर 10थासोआव थांनायसै कमेन्टआनो हाबफैयाहाय मा जालायखोथाय मबाइलानो नै आहाम फैबाय गुजुफैबाय फैबाय नै ओमफ्राय इदि होनदों फ्रमनिखौ बानायहै एख' सिगाङाव रोङामोन आंबो दासो रोंहांबाय 50 क्रमनिखौ थांना बानायहै एख' आब' सोरनोमोन आब'मोन बेयो लु हो अके दा लिंक हरगोन आङो मानो जायासै होनदों जाखांबाय नामा जाखांबाय जोंहा आइमोन जागासिनो दं अखा हादोंमोनहाय जा खोरोमला नोंसोरलाय माथो ओंख्रि बिफा मोजांबा खबरानो
मा ओंख्रिया बे ओंख्रिया दहाय साननि सबाय नाजों जादों ओमफ्राय आं दासो रायगासिनो पेस देखाय दोरा उन्दुबायहाय आङो है मबाइला कभार जिबायना अबाव नाङो सोरनिबा मेसेजखौ डिलिट खालामबाय आं अनजालि ब्रह्मनिखौ जारलाहाय आइया नै गासिबो डिलिट जाला जोब्बाय बबावबा सेरफ्लंलाबायबायना न' बोरै जाखोथाय आलासि दं नामा औ आलासि दङ बिहाव सोरनिखौ ए नोंहावनिखौ र' मबाइल नायगासिनो मालाय बेक सेरजायाना बियो ओमफ्राय मबाइलालाय हारसिङैनो थुस जाजोब्बाय नामालाय औलै मबाइल बायनानैबो हरा नोंसोरबो नै मा लिरदों गोबस्रां टाइम हरबाय 300 सेकेन्ड मा जालाबायखो मबाइलालाय फेरजावसोला फैलायबाय नै आंना फंबाय सनाया बे मा फैखो बियो नार्जारि वाच टाइम आउट बाय नैबेलाय बिदिनो जारलाबायो नै बिखुनजो फैदों नामा नङा आफानि बिब' आब' मा खबरनो खबरा बिदिनो दङ आगै मबाइल गाज्रि जादों दुखु मोनदों गाबनो ओंखारदों गोमबोरसिंनि कमेन्टआ फैला नामा आंनावलाय गोमबोरसिं नों दङबा मेसेज खालामलाय नोंनि कमेन्टआ फैयोना फैला ओमफ्राय बायसेन्सआव नोंनि कमेन्टआ फैयाबा दस्रा आइडिजों फैनानै खोन्थाहरदे आंनो आंनि कमेन्टआ थांला होननानै आयौ मावखोथाय आंखौ मोजां दे बिदिनो बानायलांबाय था भिडिअफोरखौ मोजां दे बिदिनो बानाय
थांबाय था भिडिअफोरखौ जासुला कि सब्जी खायसा कि सब्जी खायसे उन्दुफ्लांदोंहाय उन्दुलांफ्लांदोंनो माबाया एमके नेहा गैया उन्दुलांफ्लांदोंनो थेन्थ'फ्लाङो आं बा सोरनिखौबा हायेननियावनो थेन्थ'फ्लाङो आङो एखमबा फेरजासला आं मबाइल मोजां नङालै बेखायनो भिडिअ' बानायनो बाबाय आंनो एडि मारै बायना हरनो नागिरदों मबाइलखौ 1K जा माबा एडि मारै नङा एजि गेमिंसो बाबुनि खर'आव फोनांफैबाय आखाइया जा गरमहाय आयु बारहुंखा बारा बे गसाइगावआव बारहुंखाफ्रानो गैफेरा दाबो समासो थांगलायलांसै बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जायाबा होननायसो जालांबाय माथो लाब दं ने बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जायाबा माथो लाब दं ने जासुला खिफिसुला नोंगुमैयाबो जे खिफिबाय खननै खनथामसो खिफिनाया फ्राद होखायो आजा आइया उन्दुबाय नामा उन्दुबाय आं नङा बहा आंनो मबाइल मोजां नोंनि भिडिअ'खौनो आं नोंगा आं नङा बहा आंनि मबाइल मोजां नोंनि भिडिअ'खौनो लाबोखै बुजियाखिसै आङो मा होनदों र' आं नोंना बहा आं नोङा बहा आंनो मबाइल मोजां नागिरनि भिडिअ'खौ लाबोआखै मबाइल मोजां नंखाय भिडिअ' लाबोआखै नामा जासुलाया मिनिगासिनो नै एनब्लक आंनि कमेन्टखौ मा खालामनो होखो नों आबैनो मा जाखोथाय अबावबा सेबलांबाय बे माबाखौबो बिदिनो खालामदों आङो जोंहानि जावैसोखौबो दैजि ब्लक फैबाय हाय मनजुलि हाय वेलकाम दैजि ब्लक कैसे है फिलहाल अभी खाना हो गया क्या माबाया मा नाम होनो एन ब्लकआ माबासो गोबस्रांसो आबै मिथिखाबाय आङो नों आबै होननायावनो बुजियाखै माबा बिखुनजोआनो आं बुजियाखैलै दोन गाबोन मानजिगोन आङो फुङाव कि खबर तुम्हार खबर ভালো আছে फ्रेंड আপনি যদি কাকেবা বন্ধু লাগে আর ব্লু লাগে বলেন गब्बर सिंह न्यू फ्रेंड प्लीज ज्वाइन मी किसी को फ्रेंड चाहिए तो बोलो डेजी ब्लॉग से फ्रेंड हो जाओ किसी को डेजी फ्रेंड के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ प्लीज जुड़ जाइए आंनि दिनै भिडिअ'खौ सोर नायखो आंनि दिनैनि भिडिअ'खौ सोर नायखो आं नायाखैदां मा भिडिअ होआमोन नोंलाय नायाखैथ' नै ओइ कैसे हो सब लोग फ्रेंड
ओमफ्राय दैजि लोगो दंना गैया गैया लोगो गैयाबा प्लीज कमेंट हरना दोन प्लीज। और दैजी आपको ना ये पियार जसुला है ना उसने बुलाया है एमके मानो मेंख्ल बुङो मेंख्ल नालाय ओंखाय मेंख्ल होनो आङो दारिजों गन्थं थब्राब्रा मेगन बेरगौ फिसा फिसा बेरगौ नङा मेगन फिसा फिसा गुस्थि थरलाला नालाय ओंखायनो मेंख्ल होनां होद सिख्ला फ्रेन्ड गैया नामा रा नोंनावलाय गैया आंनावहाय मुझे ना बोलो लैंग्वेज नहीं आती बोरो नहीं आती इसीलिए मैं बोल के दिया है आपको फिर जसुला ने आपको बुलाया है फ्रेंड होने के लिए दैजी मैं हूँ तुम्हारे साथ में मैयाबो सोरां एसटि आब'आ बानायबाय दिनै नों बानायबाय बै बुरिनो बुरि मानसियालाय बोरैथो रोंबावनो आरोना आइदे मैं सबको बैक कर दूंगी गाइस अरे आप भी कर सकते हैं डेजी मैं आपको ब्लू दे दिया है करो आप भी ओके पीपल ये मच्छर बिना परेशान करके रखा है खाना पीना हुआ डेजी नै आंना जावैसो गेदेरा फैलायबाय प्रदीप नार्जारी हाय कुंज रानी क्या सब्जी खाया है आज हमारा सब्जी सबाई और मछली है प्लीज गाइस वीडियो देखकर कमेंट दो फाची मोबाइल बांगा सिरा लागे ना कि सोनोंसां देखकर कमेंट करके ना मैं सबको रिटर्न कर दूंगी और हमको ना हाई शायर सपोर्ट हमको नहीं चाहिए सपोर्ट बोला है हाय प्रदीप बोला है हाँ खाना खा लिया बोला है बाव क्या दैजी है आज दैजी है आं दोनथ'नोसै दे बिखुनजोफोर दे जागोन दे मिनिगासिनो दं दैजिने लिंक दिया है किसी को फ्रेंड हो रहा है तो फ्रेंड हो जाओ आङो मबाइलखौनो मा फैबाय थायो स्टरफुल होनबाय थायो नै फैलायबाय नै मबाइल बांगासुरा लागे नाकि खाकेबा एकटाव राखोबो ना आंनि मबाइल थाब जोब्बाय कमेन्टआ थाबोजोब्बाय कमेन्टआ आबै माथो हाबफैयाखैनो क्या सब्जी था आज किसको बोला है दैजी को या मेरे को नाम बताओ आंहालाय माथो सिख्ला आं दंना गाइस मोननो बबेखौ होनदोंथाय औ टाइमा माबा जाबाय 10टा जाबाय ओंखायनो मच्छर फालके रखा है मच्छर उन्दुग्रो दे खाना हैगोन आं फिसा थाम्फैयानो मोसौ खाथाराय आंबा थाम्फै अरजानो हाया मुसारि सिङाव मासे हाबबानो उन्दुनो ओंखारा आङो थाम्फैयाबो आथिङावल' अरखायो आंनावहाय ओमफ्राय दैजि
दैजि बाद खालेना थानो जोब्बाय कमेन्टआ आबै थाबो जोब्बाय ना माखो आं नुवासैहाय आयौ थाम्फैजों खमलायबायनानै जिहयनै मुसारि सोङाखैना दाबो ओमफ्राय क्या सब्जी खाया था आज किसको बोला है मेरे लिंक पर जॉइन कर लो प्लीज गाइस मैं सबको रिटर्न करूंगी होनदों खालु प्रदीप तुमि खालोने होनदों गोदान लादो आबै मबाइलखौ नों बायना हरदो इउ गेस ना मा जागोन यं जाया अफिसियेल वेलकाम मेरे एलबी में साइडियाहाय मे साइपि गेस' जाथो बाजै गावदां आंहा दासोलै जेबो नङा दे आंबो बावखायाखै फैनायाबो 9:30 जाखाबायमोनदां ओमफ्राय आं भिडिअ नायदे होनदों आंनि भिडिअ नायदेनो बिफोर मैं आपकी घर पर जा रही हूँ सपोर्ट करने के लिए ना बिफोर नोङो माव थांगासिनो एमके आं भिडिअ नायदे दे एमके आपको एमके माबासो दा 6 मिनिट खम आबै मा 6 मिनिट खम मा 6 मिनिट खम बेलाय निकि ब्लग फैदों जोंहा हाय वेलकाम निकि ब्लग आंनि एलबि नुजाफैनो हानायनि थाखाय नोंखौ गोजा गोथां गोमो आर'नाइजों बरायबाय स्रायनो ना लागेना आमाके मबाइल लागेना मोबाइल बांगासुरा लागेना कि होनदों पोक' आसे भिभ' आसे फिंगारप्रिन्ट्स आला मबाइल आसे दैजिखौ मय खौबोलै हल आरो मर दैजि खालु एन मुसारि प्लिज सापर्ट खालाम आंबो बेक खालामफिनगोन नो जर्टिया ब्लग फैदों जयटिया लरा ब्लग्स हाय वेलकाम मेरे एलबी में आने के लिए धन्यवाद थैंक यू आबो निउ खाम आबै मानो मेरला फिसा दंखायोना आबौ नानो मेरला फिसा दंखायोना आबौनानो मेरला फिसा दंखायो माने बुजियाखै आं फैसा फिसालाय मेगनफ्राबो जाला आबौनानो मेरला फैसा दंखायोना गैया नंबावा भिखारिसो एनजि कितना आईडी एनजि डीजीपी पर फुल डेक कर ज्वाइन कर लो बैक कर देगा ओइ मिंख खोनायाखै जा थाम्फै फैबायनो बाबानाव हरगोन मुसारिया सोंद' नै बेनो सोजोबो बायहेरायाव ओंखारसै फोरलां एथेबा बियो मुसारि एथेबाबाखि उन्दुयो मानसिया जोख्लाय हरना सौखिनिफ्राय सालाखौहाय बिफोर फुल भिडिअ डेकर कर लो जॉइन कर देना नों ब्लग नों आं जों लोगो दङना गैया फिसाखौनो थाम्फैयानो निकी हाय फ्रेंड बनोगी मेरा निकी फ्रेंड बनोगी मेरा बोला है निकी साइड गया है ओमफ्राय निकी आब' आंना सापर दंखायो आंना नोंखौ टु सापर हरनायदोंखायो आब' गोबोरसिंसो
आं आब' होनदों राजु बसुमतारी पे हाय वेलकाम ओके डेजी मैं 24 आवर्स के बाद कर देख रहा हूँ राजु मासिगरा आगैसोना उन्दुदों ओंखारबाय आङो डेजी ओके बिफोर राजु बिबस होनदों ओके फर आईडी बिफोर होनदों डेजी निकी मजारा हो बोलो आबा सिसिनोसै नामा दैसाया सोरनोहाय दैजि बा होनदों ओके दैजि होनदों नायम माइसुं बेरजोबबाय नै उन्दैनाव थाब्रानो सिसि दैसाया सिसि जाबायहाय सिसि होनबाय आं फिसाया उन्दुफिनदो आबा मासि र' अबेसिम थांखोबोरो निकि बे थांखांबाय हामख'नि बेबो थांखांबाय बस राजु होनदों सराइबिलाव थांनो होननाया थाङासै नामा आब'नो थाङाखै गाबोनसो थांगोन सराइबिलावबो ओमफ्राय माबायावबो गाबोनसो थांगोन थोद नों खेला गेलेदों मानसिया थाम्फै अरगासिनो फिसाखौहाय नै लां मुसारियाव ओरैहाय नोंथिं लां न' नोङा नोंनिखौ लांबानो जायोना था नोङो बाहेरायावनो था होमबालाय मुसारिनि बाहेरायाव बाबुआल' सिङाव थादों ओमफ्राय मा फर आइडि दङ ना होनदों मा ओंख्रिमोन आब'आनो निकिता ब्लग फैबाय जों ओंख्रिया माबासो सबाय ना दहयनि ओमफ्राय बोरमा एवनायमोन ओमफ्राय र' अमाजों मैथाजोंमोन खिफि मोनामजोबनाय मोनबाय आं नोंसोरखौहाय खिफिबावखो ना माखो नोंलाय सिरि सिरिलाय हादराव मा होनदों जालालाय मन्जुलिजों माबा सिसिसो होनगासिनो लाइभआव जा दं हासुनो ओंखारजोबसिगोन सिसि होनबाय नालाय आङो आदारजु दे उन्दुग्रोना उन्दुग्रोबासो जायो दा जाया जाबाय आं अरगोन गाबोनथ' जोंना बाजार खाना आबै दैसा आव आबासनानो महेशनो आफाग्राम जायो आफाग्राम जायो आब' माखौ बुजियाखै आङो गोथावथार आलासि दङ रुबसिङा फैलायबाय नै जोंनिया थाम्फैया बे अखा हाबाथाय न'आवल' बारसन फैजोबो
ओमफ्राय गुड नाइट सावबाबो गुड नाइटखौबो मानिबावा दाना थाम्फैया मानिला आंनो मुसारियाथ' अबाव थांखो मुसारिया नैबाव I love you सना लोबबायसो नै बोरो मुसारियालाय दा अबेमोनथाय नैबेनोमोन ना थांफैदो उन्दुहैदोंसै बिसोरबा नायलांदो आबै जों गामि बाजारखौ नायलांखागोन खासियाबारि बाजाराव फै नोंबो खाजा जाहोनोबा जोंखौ आरो बे सासेल' जायोमोन नामाथाय मुसारियाहाय सिंगेल मुसारि ना डाबल मुसारि बिदा डाबलाव फै थाखोथाय ओंख्रिखौ होनदां आं आब' बुरजाखाय आलासि फैदोंमोन थारमाने माबानि हरैनि थिबखायनि आलासि फैदों आरो ना सिंगेलसो बियो र' डाबलखौ हानहरसै आङो डाबलाव फै थाखो डाबल मुसारिया बावहाय थांखो जा थाम्फै जोंनियावहाय टाउनखाय बांसिनथारदां थाम्फैया मुसारि गौखाय दोनामोनथाय माबाफ्राबो मेम'रिफ्राबो गैला अबावबा दोनो अबावबा नागिरो नै ओमफ्राय निकी ब्लग फ्रेन्ड हने आइ हु बेक कर देना निकी नोंजों फिन जाबायनो मिनिबाय लाइक हरबाय लाभ हरबाय माबाबाय फैसा गैया आंना न' आदा नों रुपसिं हाय डिजि नों डिजि महेश गिगर जाराव ओमफ्राय आंलाय बाजार खनसेबो बार होखाया आबै हाय रुपसिंनो आइ नों बैखौल' माबा हरदो न' र' दे नोंसोर कमेन्ट हरथ' दे आं मुसारि सोंनि आलासिनो बियो बैयावसो थायो न' आइ गेस सिङाव सोनानै दोननायखाय गेस मोनामबाय बोरैबा बे गाजोलाव सायो नै बै खोरखि गाजोलाव बैजों ओरैहाय बे खानायखौ बिदि आलायनांगौ जाबाय ओमफ्राय बेखौबो बै गाजोलाव आलायदो होमबानो जाबाय नैबेयाव बेखौ नैबाव खानोसै आयौ माबा गद्रेज माबायाबो ड्रेसिं आयनाखौबो सोर सिथाब होनानै दोनखोलायबा ओरै नामा बै जिंथारावसो बबेनि जिङाव बोरो नै बे पर्दा होनाय गाजोला जारलाहाय स्टेन्डखौ बख'जोब्बाय नालाय मुसारि स्टेन्डखौ बख'नायखायनो जादों मेंबाय फांखा होआ फांखा होनोसै ना होदो होनाया होबालाय नङा नों दा गोजांगोमागोन ना मागोन गरमसो मोनदां नोंसिनाव जोंनाव गरमखा टाउन ना बिफां फांसे गैया सान्दुं दुंबाथाय थानोनो जायगायानो गैया जारला अबेसिम थांखोमोनथाय हाय रुपसिं मा घन्टा टाउन बेलाय एथ' थाम्फै बावनो आयै बावनो थाम्फैयानो गिलु फालु उन्दुनो हाया रुपसिं दसेबो जिरायनो हाया बाजार दिन नङाबाबो थांबाय थाखायो आंनो दे गाबोन कन्टेक्ट खालामगोन आं खाजा जाबोनो दैजि आब'ना बाजै सापर्ट खालामदो दैजि सापर्ट करने के लिए बोला है महेश ने फादुरा गुमै खि फादुराने नंगौ मैया आई लव यू दैजी ने आई लव यू दैजी बोला है शांति ने र' मेनजों फैगासिनो फैदो दे मोजां खों थाम्फै अरगोन नङाबानो खोंगासिनो र' नैबेखौ नैबावसो हरबा साबसिन जागोनदां उन्दुदो आइया दे आं खोंसै स्टेन्डखौनो बख'नानै दोनबाय आंबो बायो मुसारि स्टेन्डखौहाय आंथ' मुसारिखौनो सोंबावासोमोन
गुड नाइटल' सावनानै उन्दुयोमोन ओमफ्राय थाम्फैयानो दा मानि जा जादोंना गुड नाइट थुबाबो अरो ओमफ्राय थाम्फै मासे अरबाथाय उन्दुनो ओंखारा आंहा जाय मुसारि सिङाव थाम्फै हाबबायना बे थाम्फैखौ नागिर नागिर बुथारागौ मानि आं उन्दुनो ओंखारा नियमा गाज्रिसो आंना ओमफ्राय आंजों अरजानो गिनाया दैजि आब'नि खर हय न महेश जय कर लिया फुल वीडियो देख कर बेक कर देना प्लीज लाजियो आंनो गाबोन नोंखौ नायखोमागोन आं रुपसिं मय डिब्रुगड़ हय डिब्रुगड़ मर फ्रेन्ड हबा रुपसिं दों दै दोन एथ' थाम्फै थाम्फैया अबाव खुदुमो मिथिगौ नों आथिं आखाइ मानफबहोजोबो थाम्फैजों खुदुम जाबाथाय मानफबजोबखाबाय आरोखि ना गखाला बेयो ओरैबायदि फाग्ला थाम्फै नोंसोर लागोनि थाम्फैया खुदुमो ना खुदुमा रुपसिं जों लागोनि थाम्फैया बिराद खुदुमो आरोना गान खनै खनै खुदुमलायखायो मिथिबाय थाम्फैया रुपसिं गान खनबाय खुदुंबाय होनबाथाय गला आरोखि नोङो ना गाबबाबो गला गान खननानै खुदुंबाथाय गोजौनिखौल' होनसै थोर आं गोलोमदोंमोन ना ओमफ्राय नोंसिनि थाखाय फांखा मोनजाला आङो आं नैबाव जिरायनोसै आइदै टेबोल फांखा जानोसै आं दसे अफिसिम थांखोमोनथाय हेलि फैदोंनो हेलि रुपसिं सापर्ट वेलकाम हेलि मेरे एल बी में 77 सब्सक्राइब प्लिज हेलिखौ सापर्ट करो हेलिखौ सापर्ट खालामदो बयबो दैजिसा ब्लग बेकर देना प्लिज बे एन सोर जाखो एना मामा गोमबोर सिं हा मैहुर आगै फैबाय हाय आब' मा खबरा बिदिनोसै आगै आरो नोंहालाय मा खबर आगै मर गुहर डिब्रुगड़ हय आंसो थाम्फैयानो ब्लु टिकटनो अके कमेन्टआ थाबोला जोब्बाय अके थेंक इउ दैजि मेदाम होनदों ओरो लामाया सनाफोर बोरैबा सोग्राव लांगोननो लामा हगारनो एन मुसाहारिनो जों आपुनार गहरफोर दैजि बेखौथ' फरायखांखाबाय गोजौआव थाबोखो ना माखो मिथिला थाबोखो ना माखोथाय हेल मैंने आपको ब्लू दे दिया है बहा थांनो हाखु दाखु एन मुसाहारिनो मैहुर सापर्ट खालाम तुमार गहरखौ रुपसिं होनदों खुदुमनाय होननाया रायजागोन मालायनि मैयानि बायदि मैया रायखादोंना आंखौ जावनाया मा खुदुमनाय होननाय बेलाय होनलायलायनाया मा गासिबो लाइभ बेलाय इनबक्स नामा मैं गलाघाट तोर हय गलाघाटनि महेश रिटार्न कर देना अके होनदों महेशनाव अखासो हादों जोंनिखै दहाय हादोंमोन जोंनियाबो दा गैला मर लगोर फ्रेन्ड हय लबा रुपसिं होनदों आं सिख्ला थाम्फैजोंसो खुदुम जायोलायनो सिख्ला थाम्फैजोंसो खुदुम जायोनो जोंहा रुपसिङा आं आदि नायनासो खोदोम आदि मा होनदों एदि आद्रि नायनासो खुदुमखायो होनदों ना मा बिदिनो बिदि जाखोसै बिफर नोंहालाय मा बाफै होनदों नांलायनो बाफैनो बिफर मैहुर मोजां होनदों दे मोजाङानो थानांगौ आरोना दैजि हेलि हाय
बिनि खिफिनाया अयथासार नंगुमै अयथासार खिफिगासिनो दं करिलु दैजि हेलि तुम्हारे घर पर जा रही हूँ होनदों हेलि नोंखौ सापर्ट खालामसैनो दैजि ब्लगा महेश ओके बिदाव चिंता मत करना पक्का रिटर्न मिलेगा आर सोर बायद'सो थोस मेगना जालालै महेश ओके बायद' चिंता मत करना पक्का रिटर्न मिलेगा नालेबनो नेहा नालेब होनदों हाय आब' नेहा होनदों नै थेंक्स रुपसिं मय गसिल' तुर अके होनदों ब्लु होलाय आब' अके महेश आगै होबाय दे ओमफ्राय डेजी ब्लॉग सेक हिली ने भी सपोर्ट किया है डेजी आपको आयु आथिङाव खुदुबलायबाय नै थाम्फैया सोरमोनथाय होनदों सोरखौ होनलायखो आयु नालेबावसोहायनो अके हिली एन फर नाब्ले होनदों महेश दैमारि सापर्टनो महेश दैमारि सापर्ट बिदों हेलेया सना मुथुना दोन आब' सफा मुथुना दोन आब'नो नोंगौ मैखौ जा गिदिर गिदिर खिफिगासिनो दं मोनामफैबायलै आबैनो मोनामबावा बेसेबांबा गिदिर गिदिर थाम्फै खिथुआव बादोंबा बिरखारलायखायो बे थाम्फैया ससे मिथिबाय बिफोर ओइ माबाया थांबाय नामा जासुला ना उन्दुलांबायसो जासुलायालाय ओमफ्राय मोनामफैबायलै आबैनो माथो खालामबावनो बे खिफि फादुराजोंनो आरो बिसिना गंसेयाव उन्दुबावनांगौ बेजों खिफि फादुराजों मिथिबायना दा आं मोनजाजोबगोन आरोना खिफि फादुराजोंहाय बि बाल बिफर ना मा होननाय जाखो बाल ना मा होननाय जादों बाल बिफरनो ओके हिली फ्रेंड महेश शेख महेश को सपोर्ट किया है हिली ने महेश नै आंनि लाइफआव फार्स्ट टाइम चित्रा बसुमतारी फैदों दिनैहाय चित्रा बसुमतारी वेलकम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू बहुत बहुत धन्यवाद है मेरे लाइफ में जो आया है आज लाइक नहीं किया तो लाइक कीजिए चित्रा बसुमतारी जी थैंक यू बहुत बहुत धन्यवाद है क्या सब्जी खा के आया है बोलो और फिलहाल के तबीयत वगैरह कैसे है घर में कैसे है बेसेबांबा गोबावनि उनाव नोङो भिडिअ होआथाराखैमोन ना आं एखमबा सार्च खालामलायनानै नायगुलायोमोन आं बेनि भिडिअखौ नुला नामा आनसाबसो जाबाय नामा होननानै नायोमोन आं चित्रा बसुमतारीनिखौहाय सार्च खालामलायनानै नायोमोन आङो माबा भिडिअखौ होला माबा आं नुला नामा आनसो जाखो ना माखो आंना साननानै आरोखि ना ओमफ्राय बोरो एनानो बोरो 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 टर्चजों नागिरदों नै मामिया जोंहा बिफरा बिफाया चित्रा मा होनदों दासो आंहा दे जेबो नङा बेरा मैया रायफैनाया सोरमोनथाय होनदां आंबो मिन्थियाना सोरमोन बियो राइट लाफैयो फैनानै फार्स्टआव मोजां मोजां रायलायबाय बियो उनावहाय बोरै नुफ्लांखो खुदुमनाय पिक्सार हरनायखौ जाबायलै मालाय बेलाय गासिबो जि खुदुमनाय पिक्सार माबा खुदुमलायनाय होनबावबायसो नामा हेलि एन मुसाहारि सापर्ट एन मुसाहारि सापर्ट बिदों हनै सानसोरां महिलारि ज' उन्दुनाङा बाजै हायाव मालाय बोरै उन्दुबावनोबाल थाम्फै गोनांलाय मुसारि मोननै दंबासोमोन बिनि खिफिखौ आं मोनजाजोबखासिगोन एना मिनिनानै थैखानोसै आंनो चित्रा बसुमतारी अके एन मुसारियानो र' बिफर नोंबो जारलासो होनदों नै बा एना आलि जायलि जाना दंनो आइलि जायलिसो जाना दंनो बा नैबाव आयु उन्दैया दाबो हस्पुट लागासिनो दं 3GB बारलायलायबाय नै इमान लोखि सारा बे गथ'आ अके होनदों हेलि डान सेक होनदों माबायाहाय दैजी ने हिली को भी सपोर्ट किया है दैजी ने
हेली भी आपको सपोर्ट किया है एंड ओके गाइस हा मा खालामनो बुंग्रायनोबो सिक्सार नांबावगौसो सास नोंसोर बिदि नंगौना नङाब्रा एन मुसाहारिनि नेहा आगैनि हासबेन्डआ बिदि नंगौना नङाब्रा सिप्सा बिबावसोनो गुंग्राय गारबावनोसोबाव जाहैदों गुंग्राय गारनो सिप्सा हैबावनांगौनो आंनो सेबसिन बाबनो न' बार हाबफैया टेबोल फांखा होबा बाहादुरि जायो खोमोद खोमोद होनो दानालाय मानो बार हाबफैजायाखै नोंनो हरा आंल' जागोन र' बिफर नोंबो जारलासो होनो बे थांखांबायमोन बारो आन्दायहोबाय थायो आंखौ हेलि खालामदों होखायाखैमोन मा जायामोन फ्रेन्ड खोन्थाहरदो एसे मानो भिडिअ होआखै एफा गोबाव दै थेंक्स जोंस्रा कबि आलु गाजर लाब्रासो आयुहाय बे मबाइलखौबो हालाहां बे माबायाबो माला बायनानै हरबावो गोमबोरसिङाबो साफासो आंजोंलाय मा फात्ता नोंलाय आंजोंलाय दैजी एन मुसाहारि जइन मी प्लिज मैं जा रहा हूँ तुम्हार घर एन माबानो एन मुसाहारि सापर्ट नांगौनो नोंनि आंनो माबा रेन्ज हरबाय दे चित्रा आब' मारै जाखोनो एन मुसाहारि दैजी खालामदों चित्रा जाय गोदान कमेन्ट हो आं बेग हरगोन चित्रा नोंनियाहाय बेसेबां आइडि दङ खिथाहरलाय मा फांखा अबे फांखाखौ गोजौनियालाय होखानाय ना गाहायनि फांखा मालाय जाबाय नालाय फांखा नांगौ फिसा फिसौ गैया बाव फिसा जायो नामा फांखाफ्रा जाय गोदान मोजां आगै बिफर होनदों एन ब्लग आं बै मोनसेजों फैनोसै आबै दे फै दे चित्रा सापर्ट खालामदो दे होनदों महेश दैजी मेडाम बेक सापर्ट डन चेक होनदों मा जिनिस मोनदों आयु सैमासोमोनदां ना मामोनथाय दर खेवनाय लोगो लोगो जा बोरैबा सायखं गोलाव थांनाय बायदि मोनो बागदावलायदां बिखायानो खावथाम जाबाय आंना बागदावनानै हेलिस्ट्रा सापर्ट खालामदो दे नों खालामहरदो हेलिस्ट्रानाहाय माबा ब्लु होआखै नोंना ब्लु होनाय नों सापर्ट खालामहरनानै कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय गाव बेक हरफिनखागोन सिथ्रायाहाय जेबो सिन्था खालामनाङा आरोना ओमफ्राय महेश दैजी मेडाम आं बे मबाइलखौ बाबायलै मानो बिदि जाबाय थादों आगै हेलि कमेन्ट खालामना आंनियाव आं बेक हरफिनगोन आंना कमेन्टआव आंना कमेन्टआ जायो नायजाया कमेन्ट जाबायना नै कमेन्ट फैबायना गोमबोरसिं लाइक डान बाय बाय गुड नाइट अके थेंक इउ ओमफ्राय रुपसिंआ मा होनदों मा लिरना हरलायखो चाइनानिसो लिरबाय बुजिया आं नोंनि लिरनायखौ प्रकासम हेल' हाय माय डियार फ्रेन्ड हेल' प्रकाश वेलकम मेरे एलबी में आपका चैनल है कि ये वीडियो वगैरह नहीं है चैनल नहीं है जो भी हो मेरे एलबी में आने के लिए थैंक यू मेरे को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट करो प्लीज़ और मेरे एलबी को लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज़ शेराफ उन्दुगाबो हरै मोखांखा मानो लाइक जोबनांगौ एन मुसाहारि जइन कर लिया बेक कर देना उन्दुनो ओंखारबायहाय दासान्दि उन्दुनो मोनाखै मेगन मोदै जागासिनो दे उन्दुदो दे होमबा प्रकाश हाउ आर इउ डियार फ्रेन्ड आई एम फाइन तो आप कैसे है मेरे को इंग्लिश नहीं आती है थेंक्स महेश नो गोमबोर सिं हरदो दे सापर्ट गाइसमोन आं
बो हरफिनगोन गाइस सित्रा बिफर आगै खालामबाय आंनि आइडि मोनसेजोंनो 5 आंनोबो 5 आइडिजों सापर्ट हर सित्रा आंबो नोंखौहाय 5 आइडिजों सापर्ट हरगोन दे सित्रा सेक होनदों 4 आइडि सित्रा जि प्लिज जइन मी सित्रा नोंखौ दैजिया लिंहरदों हाय दैजि ओमफ्राय हिलि आंनाव फरल' दंनो एन मुसाहारि बेक कार्लि देना प्लिज होनदों सरि गाज्रि दामोन दिनै हानाय नंला थानो अके जागोन नेहा हाय सित्रा बाय बाय आंसो बायनानै हरनांगौ आरो गुड नाइट महेश हिलि ब्र नोंना दंखायो आंनाव फ्रेन्ड होनदों थैबायलैनो नै अबावबा सेबखांलायबाय आङो अके आगै हिलि आं मोनसे आइडिजों खालामगोन बयनिखौबो चेनेल गोनांजों उनाव कमेन्ट हरना बेक होगोननो नै गोमबोरसिङा मिनिबायसो खमसे खम 3 मिनिट के का वीडियो देखना है सबको गाइस नहीं तो ऑन हो जाएगा आं बेलेगजों फैनो दे फै दे नैबेहालाय मा स्टिकार हरलायखो स्टिकार दिया है प्रकाश मेरे को सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट करो सब और लाइक नहीं किया तो लाइक कीजिए प्लीज़ आई एम वेरी गुड ओके चित्रा मैं आपकी घर जा रहा हूँ चित्रा आपको दैजी ने सपोर्ट करने जा रहा है आपके घर में आप भी बेक कर देना दैजी को कमेंट करके आना दैजी एन मुसाहारि लोगो जादो दे नो एन मुसाहारिया थांबाय उन्दुनो ओंखारबायनो ओमफ्राय हेलिया मा होन गोमबोरसिं एन ओके चित्रा वाट एभार सिस्टार और इल्डार सिस्टारनो कमेन्ट हरना दोन गोमबोरसिं होनदों मेगना जालानो हेल' लोगो जादो दे होनदों एन बिमा होनदों नेहा बिमा हेल' आगैना सार्च खालामबाबो फैयाखै नै आङो ब्लु होनानै होनसै मानो सार्च खालामबावनो ब्लु होबाय आङो थांबानो जाबाय गोमबोरसिं नार्जारि नों हरदोरा आंना ब्लु गैया नैलै ब्लु लां दे न' हरबाय आं हेलि आगै ना होनदों लाइक थैंक यू लाइक देने के लिए और सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करो प्रकाश ब्रादार प्लिज जागोन दे दाहाय लाइभनिफ्राय ओंखारबा खालामगोन नै दानो थांखादो आं लिंक होनानै होखाबाय माबा ब्लु होखाबाय आरोना सित्रा नोंनिखौहाय हेलि लोगो जादो देनो ओमफ्राय सित्रा दे अके दैजि होनदों ओमफ्राय हेलि अके गोमबोरसिं हेलि शेक गोमबोरसिं साबसक्राइबल' खालामना फैनाङा हेलि भिडिअबो एसे ससेबाबो नायनांगौ आरोना लाइक हरनांगौ नटिफिकेसनखौ अल होना लानांगौ चित्रा जि मे सिफिनदोंना फिनाखै बाबुनो मिंख' चित्रा जी मैंने आपको बेक कर देना ओके होनदों आगोल खिफिन्दै मोन नामबाबो थायोमोन दाना सैला नामा होनदों आगोल खिफिदै मोनामबाबो थाफायोमोन दाना सैला नामानो सैयोब्रा ओमफ्राय मोनामनायावलाय बोरै थानांगौ ओके हेलिनो दैजी ने लिंक दिया है जो भी दैजी के साथ सपोर्ट नहीं है तो सपोर्ट कीजिए गोमबोर सिंह एन मुसाहारि जों लोगो दंखायो मेरे लिंक पर ज्वाइन कर लो गाइस सबको रिटर्न पक्का होनदों रिटर्न देगा दैजी ब्लॉग पक्का लायाखैथ' मा लायाखैथ' माखौ लायाखै
बिदै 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 खिफिनि बिदै सुरत मेरा बिफर चित्रा आब' आंनि भिडिअखौ नायबायना होनदों नोंनि भिडिअखौ नायाखै होनदां चित्रा र' दे आं खालामना फैनि खालामहैदो दे बैक कर देना गाइस प्लीज जा रहा है चित्रा दैजी की घर और गोमोर सिंह की घर एन मुसाहारि फुल नायना खालामहरबाय आं आंनिखौबो खालाम हरफिनदो दे एन मुसाहारिया उन्दुनो थांबाय कमेन्टल' लिरनानै दोन महेश गाव बेक हरफिनगोननो गोमबोर सिं बर' फुल वार्डसजों सापर्ट खालामबाय आंखौबो एसे सापर्ट हरफिनदो ब्र' ओमफ्राय गोमबोर सिं सरि फैयाखैथ'सो होनदोंमोन आं ब्लू रिटर्न कर लो मुझे ओके मैंने ले लिया फैबाय हेलि होनदों बाय बाय नाउ अके बाय ओके गुड नाइट स्वीट ड्रीम थैंक यू मेरी एलबी में टाइम देने के लिए डेजी डार्लिंग बाय गुड नाइट बोला है डेजी को गोमोर सिं एलि सरि नोंजों सापर्ट दंखायो ब्र'नो बाय बिफरनो आं बे मबाइलखौ जावलिया मोनबाय दे मा खालामदों आङो सोबाना हाथायसो गसिगोन आं मबाइलखौनो ओके थैंक्स प्रकाश तेजी में विजिट योर चैनल लाइक योर वीडियोस ओके प्रकाश मेरे चैनल को सपोर्ट कीजिए मैं भी आपके चैनल को सपोर्ट कर लूँगा ठीक है देखो जो भी आप वीडियो डालेगा मेरे पास भी आएगा दौड़ के 28 खमायबाय नालाय मैया 49 मोन दिनै 28 आव थाफैबाय अखा क्या है तेरा होननायसै आयु डेजी में विजिट योर चैनल योर खेबे थांबायमोन गोमबोर सिं आं दहाय आब'नियाव लाइभआव नायना खालामहरदों दे आं दैजि दं पार्टिया डेजी डन कर दिया आपको चित्रा ने सोरबा सापर्ट खालामदो आं खालामदोंना खालामाखै खालामदोंमोन ना 78 साबसक्राइबार जासुलाया थांबाय दिनै जासुलायासो मिनिहोयोमोन आंखौ महेश आंबो हराखै आंबो हरखाबाय मोनबाय दा नोंबो होनदों थेंक इउ प्रकाश प्रकाश ब्रदर कैसे हो बोला है
मेव मय जावनेखि होनदों आं ओंखारबा ब्लुखौ नों लाखि दे ओंखारसै नामा I am very good. How about you, Natsari? बेफोरना हिन्जाव फैयाखै नामा दिनै फैयाखै साथाम खालामहरदोंमोन आंखौबो दिनै maybe good now however Putrawa logo kalam Thui Paldo bagi friend Mother good hotel father how brother Putrawa logo kalam Putra logo lakinya ansab saya kena ada nongaban mansila logo lakia Adi tapi ya हालासो मिन्थिला आंबो ओमफ्राय गैयालै फैयाखै होनदों लाइक एन्ड थेंक इउ kemarin ada anak mau sender Abang nang Citra logo tadi deh Citra abu angkuai nama handungan nang kasih angkat dua ode undur kado ser आङो माबा खालामदोंसोमोन मबाइल मोनसे सेरदोंमोन आं बिनि बारा आंनावसो नाफै नोंनाव नाङैबाय आंनि बाराहाय जागोन दे गोमबोरसिंदों अके बिमा उन्दुदो होनदों दा गोसोआ उन्दुसै र' नांफैदोंथ' मिनिहरबाय नै गोमबोरसिङा साल्ला फांखा होनानैसो थाम्फैया खारजोब्बाय हंख्रबायबो नोंबो मैया बेकग्राउन्ड मिउजिक दामबायबो मिथिबायना गोमबोरसिं नोंबौवा हंख्रबायबो आरोना
नोम्ब'खौ नायनो दा नोंसोरो आं देखायनो दे सिरि सिरि नोम्ब'नियाव आइब्रुं फुननानैसो होनांगौमोन र' देखायनि आङो देखायनि आं र' नुदोंना गुस्थि थरला गोजांलायदों आंनो बारजोंहाय मा सेव टेबोल फांखा जादों आरो गोजौआवबो फांखा होदों नायगोनथ' देखायदे आबौखौनो नुबाय दा गोमबोरसिं नोम्ब'खौहाय गुस्थि थरला माबायदि नुगासिनो नुदोंना नुवाखै ओमफ्राय आब' सिथ्राखौ साफर खालामहरबायनो महेशआ सेलै सेलै से नुदों गरदलायदों माथो होनो औ गरदों आबौआ गाबोन माबायाव खासिबारियाव नुबा सिनायखागोन दा नोंबौखौ बैसानाव लोगो मोनबाय बायोबा सिनायगोन ना सिनाया हनै बेनो आब' गुमै मोना होनदो आरोना खिफि गाबाय नामा औ उन्दुलांनाय खिफिनो बावबायगोन फांखाखौ जालाहायना गोजाङो जोंना बाबुआसो गगा मोनजादों जोंहा बाबुखौसो हेलि सोरबा सानै खालामदोलै फुलवासजों उन्दुनोसैनो नोंखौबो सिनायनानै आबौखौबा सिनायो नोंखौबो सिनायो नोंगौ प्रकाश डीएमजी आपका वीडियो नहीं है शायद उसका चैनल ही नहीं है अबे आरसाबारि चिरांनिसो नामा आब'आबो नङा माबानिसो गसाइगावनिसो गसाइगावनि आं जि दै गांबाय ओंखाम संग्रायाव दै लोङैसै जोंहा ज'नो आं गियो दै बिफर बिफा नायदे गोमबोरसिं दै लोङै दै जोंहा ओंखाम संग्रा साइद सालाफ्रा मा खालामगासिनो दं बिसोरो मानसि हाबस्लाबनो हाया खामसालियावसो उन्दुनानै थाफैयो राजा गैया बिफानि लुखानायखाय सैमा बिफानि लुखानाय मोनदों बाहाय खामसालियाव गादेरफैजोबो माबा लाबोनानै जाफैबाय बे जायगायाव माबा गेसाव मोनामजोब्बायहाय मा लाना जाफैदों नोंसोर मोसौफोर ना गोथै माबा दाउ गोथै लाबोना जाफैखो ना माखो नैबे जायगायाव नोगोर गाज्रि मोनामबाय दे माबा बुस्थु गोथै लाबोना जाफैखाबाय बिसोरो अबे जायगायाव गोथै लाबोना जाफैखो दा बोरैबा मोनामबायलै माबा मोनसे बुस्थु लाबोथारबायदां बिसोरो खगासो सुनांसिगोनहाय
महेश महेश नों बबेनि ब्र होनदों आंखौ रावबो अनलानो स्ट्राहेलि आगैखौबो नागिरबाबो फैयासै आंनाव मोनसे कमेन्ट खालामना दोनदो माबा बुस्थु लाबोबाय नोंस्रा सैमा खिन्थु मा लाबोदों नोंस्रा हा कुर्ताफोर बे बस्थायाव मानो उन्दुखो बस्थायाव दा उन्दुखा आंहा सुबाय थानो बायो आरो सेन्देलखौ दालांखा बिगुरासो जिगोन गाबोन सेन्देलखौ लाङोबा आं नोंनो माबा ब्लु होखाबायना सिट्रा हिलिनियावहाय डाइरेक्ट थांदो दे लोगो आंनो थांफानो दे गिनाङा आबै सिगिदों नोंखौ सोरबा आबैनो सिगिदों माने मा होनो बोरैबा मा होनबावनो आरोना गोसोखौ बोरैबा गिनाय मोनो एसे गिनाया गिया जेरैबो बेराजोबखा सारिफालि होमबाबो एसे बुहुद पेटानिफोरखौ गियो साबियाबो बोरै गिदिंनानै थाखोबाल फाग्लासो खर'निया गिलिफालु ग्र' ग्र' थंख'खाबायहाय नायरि आस्सा दैखौनो लायासै नालाय आंबो र' आं चिरां बिजनिनि ब्र होनदों दोर र' बिमा दोर र' बिमा दै लांदों दै लाबोगौनो ओंखायनो मोनानायमोनदों नों आबै ओरैबायदि गेसाव मोनामदोंना नागिरबावबायसो आं आयु थोरसि सुवाखैहाय जोंहा सयथि गाबोन फुङाव थैखागोन आङो सुखानाय जायाखिसै दिनैहाय थोरसिखौसो सुनोसै आं नोंसोरजों रायज्लायनो आं थोरसि सुहोलांसो सुनोसै आङो न' सिङावनोखा ना आरामनो गाबोन फुङाव नङाबा एखे जारला जाथारगोन आङो थोरसि सुनोसै आं नोंसोर थाबाय थादे आंजों रावबो थांनाङा ओमफ्राय सैमा ना मावजि लाबोगौ सैमा लाबोदोंदां मावजिया गैया आं ओंखारथ'बाय गुड नाइट अके आब' सित्रा आंखौ गाबोन बेग हरफिन दे होनदों सित्रा दे लोगो खालामदो होनदों गैलालै नों लांजासिगोन नोंनो थागोन दे नेबाय थागोन नोंखौ दे आं थोरसि सुनि नेबाय था कमेन्ट फरायहोलां थोरसि सुलां नङाबा गाबोन फुङाव बागोन सुनो माइरि बरथिकखा आलासि जानाय मानाय दे दै लुना होनि दे जागोन दे लुना होदे बबाव दोननांगौ जाखो मबाइलफोरखौलाय जेरावबो दोनजालायो मबाइल बेलाय माबाखौसो लाबोनांगौमोन र' सेलफि स्टिकलाय आइया दैयासो गगारलांजोबबाय रावबो लांनो हाया दे आबै आं दं दे आन्थु नायलाय उनथिं नायलाय होद बिदि दासिगिथार ओंखाम संग्रायावसो आंनो सेलफि स्टिकाबालाय अबाव थांलायखोलै होननाय बिफर माब्रै दं ब्र खबरा होनदों लाबो आंबो एसे मानजिना होनि नोंसोर नेग्राल' जा आं मानजिगोन बाबुआबो उन्दुखाबाय आयु बोरैबा हाबना थाबाय सेलफि स्टिकआ बेकग्राउन्ड मिउजिक होगासिनो दं नोंबौआबो नांलाबाय सोलादोहाय मबाइलफोरखौ दंलै बस महेश होनदों आबै होनदों लाबो आंबो एसे मानजिनि आबै होनदों ओइ सेलफि स्टिकआव सोबाय आं आरामनो
सिल्पि स्टिकाबो थाबथारबावा माथो खायलेंलें जाखो गोजौद्रायदों नामा आंबो उन्दुनोसै दे आब' दे र' ब्लुखौ लाखिसानोसै आङो ब्लुखौ लाखिबाय उन्दुदो दे महाज गुड नाइट मोजां दे आब' ब्र होनदों ओमफ्राय मोजाङैनो थानांगौ गासिबो बिदिनो होनदों दे नोंसोर कमेन्ट हरबाय था दानो उन्दुनो नाङा आसोलफोर दानो उन्दुनो नाङालै नोंसोर नेनायखाय थोरसि सुबायहाय आङो बोरो कमेन्ट हरदों मा थाबथालायबायसो नामा मबाइलालाय आंथ' हरसे थाखायो गुड नाइट आब' आरो गाइसमोन दे गुड नाइट आरो स्विट ड्रिम दे मोजां सिनानै हो होनदों ओमफ्राय अके दे होनदों अके महेश ग्रेट होनदों गुड नाइट होनदों बे मबाइलखौ रेस्टर मारियाबा जानाय नंला होनदालांना गोमबोरसिन आंना मेम'रि फुल जाबाय बे माने मा होनो 3GB रेमल'ना एसे भिडिअ माबाबाथाय मेम'रि फुल जायो मिथिबायना आंथ' उन्दुनोनो ओंखारखाया मानो उन्दुनो ओंखारा जाखो नोंहालाय बोरायबाय बिलाय बोरायबाय नामा मावजि नायनायाव गोसो हो मानजिनायाव गोसो हो मानजिगासिनो दं भिडिअखौ दाननानै ला भिडिअफोरा दानबाय ओमफ्राय दिनै खेबदों आरोना आलासि फैनायखौ इडिट खालामनानै दोननोसै दाहाय ओमफ्राय गाबोन फुङाव हगारसै गाबोन फुङाव हगारगोन आं नायनानै हेफाजाब होबानो जाबाय ओमफ्राय नोङो भिडिअखौनो मोननै मोनथामनि खेबनानै दोननो हायाबा बोरै भिडिअ बानायगोन दे आं बे मबाइलजों रेस्टर मारिबालाय थिग जासिगौ खोमा मोनथियोनो मानोथाय उन्दुनोनो ओंखारा मा जायोथाय सानाव माबायाव फुङावहाय गावहा माबा उन्दुदां सानजौजासे ओंखायनो उन्दुनो ओंखारा जागोन खोमा रेस्टर मारिबा जागोन बारलागासिनो मानजिखो दसथायावसो सिखारो ओंखायनो नोङो 6थासोआव सिखारनो सोलोंलाय होमबानो उन्दुनो ओंखारगोन
दसथायाव सिखारनानैलाय नोङो बोरैथो उन्दुनो ओंखारबावनांगौ जाखो नायदो ओमफ्राय जागोन र' थिग थालां होनलाजोब्बाय थिग थां होनलाजोब्बाय औ मानजिनायालाय सिं थाङालाय होनखागोनानो आरो दसथायावसो सिखारो 8 जन दं सोर हरदोंथाय ओमफ्राय कमेन्टआ हरो सानैल' 8 जना साफे दंलै आंनि माबायावहाय गोमबोरसिं खोन्थाहरलाय आंनियाव 8 जन देखायदों साफे दं आंनियाव 8 जन देखायदों खिन्थु नोंसोरनियाव खयजन देखायदों मानसिफोरा आठथायाव उन्दुबाबो 10थायाव सिखारखायोनो नङालै फुङावहाय 6थायाव सिखारनो थिनदां नोंखौहाय नम्बर साबा ए आंनियाव 8 जन देखायगासिनो ओमफ्राय मेसेजबो रावबो हरा सना थिख्लि फैबाय नै मा दावराव बाजाय थोरसि सुदा आं नै गोमबोरसिंमोन नेनायखाय मा गाबोन फुङाव सुनो माबा गनायनि दानो सुखाबाय आं नै गोमबोरसिंजों बिफाजों नेदों दै लोंना होग्रा जादों मा ओंख्रि जाना फैखो संख्रि ओंखाम संनाया दै गोलैजोब्बाय थिख्लि दासो सयथाया थालखौनो मोना सयथायाव थाल मोनबावानो जोङो बिदिनो गाबोन 10ता साराय 10तासोआव थांगोनलै समबारसिम ओंखामखौ जानानै माबाखौनो थोरसिखौनो दै होआखै रानखांलायबाय अरा बिफोर फन रायलाय दासो ना मा होनदोंमोन जासोबाय दहाय ओंख्रिया बिसिबा बुरजा थोरसिया सुनांबाय दिनै आलु मैगं थिख्लि खर आसा होनदों आंना बिफिया गाबोन मा सानगोन मानो बिदि बिमा होनदों मानो बिदि बिमानो सोर जाखोबालाय MK बसुमतारी सिनायलालाय सोरथाय बिफरानो नामा सना थिख्लिया बेटारि बिहारि मा बेटारि जोलैनो दोनग्रासोरा होनदों थिख्लि बिमानो नाम्बारखौ हरनि दे होनदों बेफोर थिक थोस आं नङानो सोरथो बेलाय MK बाय चेनेल आयु मालाय सोर जाखो MK गोमबोरसिंसोदां ना सोर MKआ
खैजन जाबाय आबै बे एमकेया सोर आं नङालै बथल लांना हरैसो नामा बथलखौनो लांनानै हरगासिनो सैमाया नोंनाव टेक्लिनि नाम्बार दंना गैया आंनाव गैया मा होनखोनो सोरखौ होनखोथाय सना टेक्लिया मा होनखो होननानै सैमाया बथलखौनो हरगासिनो दं आंखल गैया आंहा थैबानो लस गैयानो होनदों थैबाबो लस गैयानो नों मा खोनादों बेखौनो होनदों टेक्लि माना भिडिअ बानायजेनगोन माला भिडिअ बानायजेनगोन टेक्लि थाब हाबा दाजाखा नै आं बायदि थोरसि सुनांबाय थागोन थोरसि लथाजोंनो दिन थांनांगोन उन्दुदोलै बिमानो आयै सोर जाखोथाय एमके खोन्थाहरलाय आं चेनेलाव हाबना नायथारसै र' आखाइ सुगारनानै एमकेखौ सोर जाखो बेलाय चेनेलानो गैया सोर जाखो बेलाय सोर एमके खोन्थाहरलाय नों 7 जन जाबाय आबै दे सोरनो बिखर होनदों उनसुसो होनदां उनसुसोना जेबो नङालै दैयानो थाङासै थांथारबाय जेबो नङालै एमके सोर नों खोन्थाहरलाय बिफरसो औलै बिफरसो बायदि मोनखादां ना मा बिफरसोलै मन्जुलिनो थाखालि ना मा होनदों टेक्लि मन्जुलिनो टेक्लि आं नाम्बार दाख्लै नाम्बार कालेक्ट खालामदोंमोन नालाय बेखौ होनदोंब्रा बे आं नङालै ओमफ्राय सोरथो बेलाय हरदों वाट्सएपआव हरनानै दोन
ओंख्रि जाखो बाजैनो ओंख्रिया जोंनिया सबाय ना ओमफ्राय बोरमा बिबु खर' लागायनाय एवनाय अमा बेदर मैथा जोगोनार बाथोन ओमफ्राय मामा दिंखिया एवनाय नोंगौ बेनो बेसे बिमा बिमा बुङो औ बेनोखा बेनो बिमा बिमा होनखायोना सोरथो बिमा होनबावोना बेनि सारा रावबोथ' बिमा होनखाया गुड नाइट बाजै आंहा दिनै दुखु मानो दुखु जालायखो नोंहालाय रायलायनो मोनाखैलाय नामा निजेमजोंलाय मानो दुखु जाखोरानो दाहाय हरगोन र' माबा भिडिअ बानायजेनदो होनदों ओमफ्राय मा जालायखोलै मा जालायनो मा जाखोनो बिदि खोन्थाहरदो सयथि आं नङानो नङा नोंहाय बेस्रा ओमफ्राय दा साफै दङलै खोन्थाहरलाय आंनो आंनाव 8 जनानो 8 जन देखायगासिनो दं बेटारि गैला नामा बेनिखायनो दुखु जादों साबा सोर साबा दं बेबा नोंसिनि अननायाव नोंसिनि सापर्टआव थोरसि सुखांथारसै आं नै जोब्बायानो ओमफ्राय गाबोन बिखुनजोआ सोर सुनानै दोनखो इन्जिनसो फैनानै सुनानै दोनबाय नामासो नोंसिगोन जि बुरजामोन थोरसि लथाया सोर सुखो सानसिगोन आंखौथ' उन्दुनायसो नुदोंमोन ना बे दहाय बिदिथ' सिखारनानै सुफैनथारा बे नोंसिगोन बे आंखौ गाबोन सोर साबा दं कमेन्टखौ साथाम हरो ओमफ्राय दिनै जाहैबाय थोरसिखौ सुखानानै दोननो मोनोबा ना थारमाने गाबोन 7थासिम उन्दुनो मोनबाय आं गोसोबायदि मिथिबायना गावसोर सिखारनानै साहाखौ फुदुंनानै लोंग्रोगोन आरोखि ना टेनसन गैला दिनै गाबोन 7थासिम उन्दुनो हाबाय आं 7था 7:30सिम ओमफ्राय थोरसि सुनानै दोनाबा गोसोआ केमन मोनो आरो बिसोरबो सुनांगौबा थोरसि सुवाखै मा सुवाखै मानो दाबो सिखारदिया होनगोन ना नङाबा बिदिनो बाजै मा होननो बेनो आंनिबा नोंनि दुखुआ बेनोसै आरोना सोर दं बुं आंखौसो सन्देह खालामगासिनो बाजै गावदां उन्दुनो ओंखाराखै नामानो थोरसि सुदों आं थोरसि सुदों जोंहा गोमबोरसिं बिफर आं साथामजों गोमबोरसिंजों बिफरजों नेग्रा आंहा मानजिग्रा
थैफ्रा गगारजोब्बाय बे गौतमाबो बिमा गौतमानो बिमा होननाया गौतम नों बिमा होननानै फैदोंमोन नामा दहायलाय गौतम र'लै बेखौ दाननानै मा होनदों बे सोर खोमालै आंखौ लायगोन मोननाय नंलिया इउटुब चेनेलखौ डाउल फैनोसै वान नामसिम मा होनखो आंखौ लोगो मोननाय नंलिया आं इउटुब चेनेलखौ डिलीट फैनोसो वान नेमसिम एकथासिम लाइभ फैनोसै नामा डाउनलड लाइभ फैनोसै नामा गौतमालाय सिमसो एकथा मा होनदों बुजियाखैलां सालु नामा गाबोन सानाव जासे उन्दु लुबैनाया गाबोन सानजौजासे आराम सुखांबाय नामा आबै सुखांबाय दाना बानलु देन्था गारलायबाय आरोखि ना आङो गाबोन गारनाङैनि बानलु देन्था गारबाय आङो खामानिया गाबोन आसान जागोन ना आंहा ओंखायनो बानलु देन्था गारदों आरोखि ना बानलुखौ देन्था गारनानै सुनानै सर' होनानै दोनखानोसै आरो आरामनो सुनांला उनावहाय माबायाव जोबनानै दोननोसै हानदो देदो स्र' स्र' गौतमा मा होनखोथाय नोंसिनियाव खयजन देखायदों आंनियाव 7 जन देखायदों दा गुमबरसिं आबौ नायसाय खयजन देखायदों नोंनाव आंनाव 7 जन देखायदों आइदि थाम्फैया आथिं आइदि अरफबजोब्बाय सोरखौ बिमा बुङासै आंलाय बिफर सुवादनो दहाय सोरबा बिमा होननानै मेसेज हरदों ओंखायनो नोंखौ सानदों जोङो आंनावहाय मामा एमके बाय बसुमतारी ना बोरैबा दे थाब सु होनदों सुखांबाय बानलु माबा देन्था गारदों नै बानलुखौ सुनानै सर' होनानै दोननोसै आं लाइभखौ 2 मिनिटसिम दोननोसै 2 मिनिटसिम मा 2 मिनिटसिम दोननो माखौ 2थासिम ना 2 मिनिटसिम गौतमसो बा बिमा होनफैदोंमोनलै ना होनफैदोंमोन होनदों आइ थाम्फै अरजोब्बाय आंखौ जि बुरजा लाबोदों बानलुखौबो आधा केजि लाबोखादोंदां बागारख'नो हाया मानो हाया अन दं लाइभआ नोंनाव अन लाइभ दं लाइभ होगासिनो दं आरो नोंबो मिथियाना गुमबरसिं थांगोन ना माखोथाय थोस आं दासो फैदों आंनियावहाय खयजन दङ खोन्थाहरलाय बिफा
खिथाहरलाय दा खयजन दं आंनियाव 7 जन देखायदों आरोना dong दोनबाय आं दासै दे दानदो दे 7 जन नायगासिनो दं 7 जन दं ओमफ्राय रावबो कमेन्ट हरा सोर सीसी केमेरा लागायनाय बायदि नायगासिनो आंखौहाय सीसी केमेरा लागायनाय बायदि नायगासिनो साबायानो सीसी केमेरा दोनबाय आं लाइभखौ दे दोनदो नोंनिखौ दोनबाय होनदोंना गौतम दोनदो दे आंनियाव जइन जानानै थादोलाय दोननानैहाय उन्दुलांबाय बिसोर जानो उन्दुलांखो ना माखो 6 जन देखायबाय नै हेड कमेन्ट हरदों आंनाव सासे मानसिया मा हरा मा बुंहरा खोन्थाहरलाय गौतम खोनासंनो जोंबो एसे 6 जन जाबाय 6 जन जाबाय गौतम मा होनहरा नोंखौ खिथाहरलाय बगिया बुंथाव जायालै बाजै आंनाव मैया सोरमोनथाय फार्स्टआव मोजां रायलायहरबाय आरोना ओमफ्राय दाना ममिखौ बिदिनो खुदुनो पिक्सार हरदों आरो माबाखौ सोरखौ हरामोनथाय दाना बेखौनो मा होनखो मा बोरैबा होनामोनलाय मा लाइभ बेलाय खुदुमलायनाय गासिबो लाइभ बिलाइ होनहरबायब्रा आंखौहाय ओमफ्राय आं जेबो सानाखै आरो जेबो नङा जेनेबा होनहरदों थिगासे गाव सोरबा मोजां मोनाना मोजां मोनाखै खोमा नोंथ' साथामसोखा बुंलाय मा होनना बुंलाय होनदों नोंबोथ' साथामसोखा होनदों 3 CID दं 3 CID दं 3 CID आसे आं एसे दुखु मोनदों मानो दुखु मोनखो रायहर जानायखौ मैयानिखौ मैया मानि जानाया बे नङा दे मोजांसो वाशिं जागोन दे 7 जन जालायबाय आरोना जेबो नङा दे होनदों एकदम बुरजाखाया फेक आइडि नि नेम बाजै बिदिनो आंनाबो मैया फेक आइडिसोमोन ना चेनेल गैयामोन फेक आइडिफ्रासो बेबायदि हरखायो आरोना चेनेल गोनाङा मालाबाबो आरो जों चेनेल गोनाङाबो अबेबा गाज्रिफोरा हेड कमेन्ट हरो माने चेनेलजों हरा आरो गावनि चेनेलखौहाय आनजाजानो गियो ओंखायनो जेरै सापर आइडि खुलिया होमबा बे सापर आइडिफोरजोंहाय हरो आरोना बिसोरो कमेन्टखौहाय जेनेबा आं दा हरनोसै आं सापर आइडि खुलिनानै आंखौथ' आं होननानै सिनायनाय नङाना नोंसोरनो सिनायनाय नङा 7 जन जाबाय 6 जनल'सैलाय हनै ओमफ्राय बे जोंजोंहाय हेटार्सखा आरो जोंनि जेनेबा बिसोर मानसिफ्रा हेटार्स मानसिफ्रासो बिदि फेक आइडिजों फैनानै माबा खालामोना बिसोरबो चेनेल गोनांखासो मिथिबायना
चेनेल गैयिया बिदि नायलाबायखाया कमेन्ट बिदि मालायनि लाइभआव हाबफेरनो रोंखाया चेनेल गैयि मानसिफोरा बांसिनानो बिदिनो एसे खम आरोना सोरबा सोरबा जंखाय हरो फेक आइडि सोलि बाजै स्क्रिनशट खालामना दोनदों मा नाम चेनेलनि नामा खोन्थाहरलाय माबानि नामा आइडिनि नामा सापर्ट आइडिसो बियो मेन आइडिजों फै बिदि रायग्राफोरा हयबो मानो बिदि खालामोरा मानसिफोरखौलाय फेक आइडिनि नामखौ मा बुंथाव जायालै बाजै फेक आइडियाबो गाज्रिबावसो आरो बानायनायाबो ओमफ्राय सुखांबाय नामा आबै सुखांजोब्बाय बानलुखौबो गारखांबाय अरजाया बिदिया जेबो नङा दे दाना दै लोंनानै थांसै दै लोंबाय थांसै गौतम बुंथारगासिनो आं गोनबा बाजै आंखौ गाज्रि दामोन आब' बुंथारनोसै आं दे गाज्रि मोना दे थाला होखांबाय लाइट अफ आयौ सिबा थांगायाव सुदावबाय बुंजायाबा दाबुंलै नो बेनि आइडिनि नामा बाजै नों फोथायनाया वाट्सएपआव SMS खालाम आं हरगोन बाजै फोथानि फोथायनाय आं मोजां मोना
बिसिनायाबो आं गाखोबाथाय गाबलाजोबखायो सयथि गोजांदों हा गोजांदों सि जोमनो दै सौखिखौनो मा बायनानै लाबोखो गोमबोरसिं नोम्बौआ मा होनो सौखि माने लहानि सौखि ओंखारोना बेखौ बायनानै लाबोबाय आरोना बेयो मोजां मोजां नालाय फालें लायनो थांबाय बक्स फाइलें लायनो थांबाय आंखौ लांफालायासै ओमफ्राय दाना बक्स फाइलेंआ दाम गोसाथारनो आंनाव फैसा एफां मानि जाया होननानै मा होनो 10,000नि स्टिलनि सौखिखौ लानानै फैबाय आरोखि ना बियो स्टिलनि सौखिखौ लानानै फैबाय दाना उदाया सौखियानो थगायजानानैसो हरदों ना मादों मानसि गाखोबानो गिग्रि गाग्रा गाबजोबो जिरायबाबो ओमफ्राय बिसिना मोदोम सानेरबाबो गिग्रि गाग्रा गाबो ओमफ्राय मेट्रिस बायना लाबोलायबाय आरोखि बियो मेट्रिस लाबोबाय 10,000नि ओमफ्राय 10,000नि फालें लाबोबाय 20,000 थांबाय होमबा नों एखेयानो जाबाय बक्स फालेंआनो मोनोमोन 20,000नि एसे होदेरनानै ओरैबायदि फाग्ला गाथिया सौखिखौ लाना फैबाय आंहा उदालगुरि टाउननि बिहु नायगासिनो नो आदा दिदोमा दे नायदो आदा दिदोम नायदे बारसोलै बिदिखा दाबो 7 जन दङ 7 जन दङ सरि दे बाजै बुंनो सानाखैमोन बाजै दे जेबो नङा 8 जन दं दिदोमा मा जायगा जादों उदालगुरियावनो सिनेस खालाम आब' है सिनाया जेबो नङा लहानो मोजां जाखायोमोन ना लहा मोजां नङा उदाया जिबनाव जाबायखा मोजां होनना लाबोबाय उदाया गाबजोबो होथेयाखैबो माथो गोलोमदों फांखायैनो टेबोल फांखाखौ मासिबां मेजेमब्रा मानसिफ्रालाय नों मोदानो होनबाय नालाय गामसा होथेनानै होदों फैदोना दोनलांसै आं फै थांदो गेटखौ थाला होदोंना होआखैमोनथाय गेटआबो हनै सेन्देलखौ लांबाय सैमाया मेगन मेसे बायदि थाबायखो ना माखो सेन्देलानो गानबाबो जाला सेन्देला खबसे लानानै थांबाय सैमाया हनै बेयाव गारैबाय फाफि सैमाया आंनाबो है दावलांबाव गोदाव सोराव आंनाबो बक्सनि बाजै 24,000 नोंना आंनाबो बक्स फालें औ 4,000 5,000 होदेरबानो बक्स फालें मोनोमोन जालालै उन्दुनो ओंखारनाया उन्दुनो ओंखारबाय उन्दुदो दे उन्दुनो ओंखारबायबा फोजाबासो नों आब'खौ रायजागोन नों दा रायजागोन नों दानो उन्दुयो 7 जन दं बांद्राय गिदिर दाहो फांखाखौ मिथिगौ ना नोंनि थोंजोंल' होना लानांगौ बाबुनाव नाङो बैरो SMS बै हरा माथो बाजै बोरो SMS बै हरा माथो बाजै औलै SMS खौनो हरा नायखोमाबायसो थायो मुसारि एथेबना ला थाम्फै हाबो मुसारि एथेबाबाथाय उन्दुनो ओंखारा आंहा
रायजाबा हामगौलै आबौजोंनो रायखागोनबो दा दावराव रायलायबा ओंखायनो लासै लासै रायलायदों आं दावराव रायलायबा रायो होमबाना बारा थांनानै मेंनानै फैनाय जायोना गारि सालायनानैहाय दिनैबो सानसे बग्रिबारियाव थांबाय मैया गुवाहाटि ओमफ्राय दाखालि बग्रिबारि ओमफ्राय बिनि सिगां माबा क'क्राझारमोन नामाथाय ओहो बङाइगाव आरो बिनि सिगां माबा मंगलबार खालि अफाय थांमोनलाय बियो मंगलबारावहाय माबायाव थांदों बियो बरपेटायाव थांदों मेडिकेल कलेजाव ओमफ्राय बुधबाराव बङाइगाव ओमफ्राय गथ' कल बै हरा SMS बो हरा वाट्सएपाव बाजै नोंनि नाम्बारखौ सेभ खालामबावदोंहाय र' ओमफ्राय गैयालै जोंहा दंफांनि बिसिनायावनो उन्दुनांगौ गरिब मानसिना जोंहा हैस मा होनबावनो नोंखौ सोर माहाजोन दंबायलै जोंबो ना गरिब नोंनो बाजैनो आङो नाम्बारखौ सेभ खालामबावदों नोंनिखौ कालार बक्सआव लिरनानै दङ दाबो खैथाव दिनगोन मा होननाय जाखो खैथाव दिनगोन मा खयथाव दिनगोन खैथायाव दोनगोनसो खैथायाव दोनगोन नोंसोर उन्दुबा ना आंबो उन्दुबाय नों बाजै गावदां बावसुलि नों बाजै गावदां बावसुलि होनदों 12:30 दोनगोन 1 घन्टा दंबावो होनदो उन्दुनो ओंखारबायनो जोंनिया बिफरा बिफाया आंना माबाया नेटा बेसिबां थांखो 3.39 GB थांबाय दिनैहाय मिथिबायना माबायानो थांसै 4 GBयानो थांसै दिनाव 4 GB सोरबा फाग्लाबा बाहायो हिनजाव मानसिया फाग्लासो फुरा भिडिअ नायदों आं दिनै बयनिखौबो 3:20आवसो नायोना ओंखायनो लाब थाङो थाब उन्दुनाङालै ओमफ्राय आंहा गाबोन जेसे सोराङो एसे गोदो मोनो फार्स्टआव सिरि मोनो हो फार्स्टआव सिरि मोननानै सिखारनानै दर खेवनानै दोनसै मानोना नानिया टिउसन लायोना 6:30आवहाय ओमफ्राय सिरि मोनबानो आङो दरखौ खेवनानै दोनखायो आरोना ओमफ्राय लाइट फांखा खोमोरस्रांजोबनोसै ओमफ्राय खोरखि खेवनानै थान्दा रिलेक्स उन्दुफिनसै आङो खिन्थु नंगुमैनो ओंखाम सङाबासो आरोना ओंखाम संनांगौबाथाय उन्दुनो मोनला बे भारा थाङोबाथाय नै गाबोनथ' भारा सालाया गाबोन सानसे जिरायदो होनबाय आरोखि ना आङो समफोर मंगलबाराव 4:30आवनो थांलायगोन बरपेटायाव होमबा बे ओंखाम जालांनाय नङा आरो 4:30आव थांबा गावनो बिस्कुट 2 दोनफैखादो ओमफ्राय दै होफैदो गाव जाबाय लोंबाय ब्लद थांबाय दिस्टार्ब गैला आरो ओमफ्राय बे 6:00-7:00आव थांनायबासो ओंखाम संनानै जाहोहरथारनांगौ आरोना ओंखाम दोननानै थाङो बिफरखौ उन्दुनो ओंखारबायबा थांनो हो होनदों बाय बाय गुड नाइट होनदों 25 सोनानै लाबोखादों आं 25नि सोबा 2 GB मोन नामा ओमफ्राय 30नि 29नि सोयोबा 2.5 GB गोन 2.5 GB ना 2.5 GBयानो गोन ओमफ्राय आं 61निखौ सोदों 61निबा 6 GB मोनो
1.5 GB दिनावहाय ओमफ्राय 61नि सोनानै दोनदों। दिनै 1.5 GB बा बेसेबां थांखो आंना ओरै मैया 2 GB दिनै गैखालादां बारा। मा गारि सालायो आबौआ अगनार ना मा होनो अगनार होनो आंना 6 GB जोब्बाय आनथारा MB सोना लाखादों एक्सट्रा MB सोना लाखादों आंबो ना एक्सट्रा MB सोदों नो आंबो एक्सट्रा MB सोदों मैया सोदों आंबो 61नि सोदों आङो 6 GB मोनो दिनैनो 4 GB थांबाय नै आरो मैया ओरै 1.5 GB मोननाय दं ओरै 6 GB आंना टटेलि 12 GB नि आंना दिनाव 12 GB मोनो नामा खयजन देखायदों नोंसिनियावहाय गोमोरसिं नायसाय आंनियाव 8 जन देखायदों नंगौ नामाथाय आठजन दङ कमेन्ट हरो साथाम सोदेराबानो जायालै थोआनो औ ना थोआ जों मा भिडिअ हगारनाय आरो नायनाय बेयावनो थोआ आंनाबो भिडिअ हगारनायाव थाङो आरो आङो ना इउटुबाव नायो 320आव 340 ना मा बेयाव नायो ओमफ्राय आरो आङो फेसबुकाव सिरियाल नायोना फेसबुकाव नायो आरोना ओंखायनो थाब जोबो बुरजा ग्लाब गौथम मा ओंख्रि जाया नोंस्रालाय दिनै ओंख्रि गोमबोरसिं नोंस्रा न'खराव साफे सोर दं खोन्थाहरदो दे एक्सट्रा MB आनो 12 GB बाट मेन MB 2 MB 2 GB सो दा मा MB बेलाय MB 2 GB खा आबौ नानि आं ओमफ्राय मादारफादार गैलामोन होनदों नामा आबौ नानि आं बिनानावा खय बोसोर जाखो बाबा आदै दस्रायावसो थायो जोंना ओंख्रिया अमा बेदर आलु दालि ओंख्रिसो बाजै 16 माया 16 गोमबोरसिं माया 16 जाखो कमेन्ट हरदो लोगोफोर सोर दङ आंखौ नायगासिनो दङ सोर 8 जन दङ 8 जन दङ सोर दङ कमेन्ट हरदो अननानै सोर दं आरो लाइक होआखैबा लाइक होदो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो दे सनाफोर नानिनि बैसोआ 16 बोसोर जाबाय आरोना होमबालाय मेट्रिक होबाय देग्लाय होबाय ना होगोनसो आंनिबाथ' मेट्रिक होबाय जानांगौ 3आल' कमेन्ट हरदों साबाया कमेन्टखौनो हरा औ होबाय रिजाल्ट मोनबाय मोनाखैना
होबाय मोनाखै दे मोनहां सासे खमायलायबाय सयजनल'सैलाय सयजन मानि माबायाबो बिफराबो थांखाबावबायसोना नोंसोर सानैल'नो बिफराथ' कमेन्ट हराखै बिफर दंबाथ' कमेन्ट हरखासिगौमोन ना नोंसोर सानैल'नो साब्रैया सिसि केमेरा थालिर जानोसै आंहा थालिर थालिरा थावा थिख्रावथियासो थाम्फैसो हाबलायबाय नामाब्रा मुसारि सिङावलाय थाम्फैया बान्दोनो हाथारालै आङो थाम्फैयाबो आंखौल' अरो गोमोरसिन नोङो आंजों फ्रेन्ड दंना गैया होनदों गौतमा होननाय गौतमा NLFB आव थायो बाबाया दं बाबाया दं लोगो दंनो हारिनि खामानि मावो होनबालाय नोंना बाबाया SM हाय गुड नाइट आब' गुड नाइट SM वेलकाम साबसक्राइब खालामबावाखै नै SM खौहाय नोंजों लोगोआनो गैबावा लोगो जाबाय दे अलाव होनानै लाबाय आं भिडिअखौ दाहायफोर नायसै नोंबो आंखौ सापर्ट गैयाबा सापर्ट खालामबानो जाबाय SM आमाया हेलौ मंजलि जी हेलौ वेलकाम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू ब्लू हरलाय बाजै अके होनदों लाइक एन्ड थेंक इउ लागाव दासो जादों दानो आमाया SMG हेल' होनदों बिदिनो होननांसिगोन होनदों फैबायलै सोरबा होनदों आमाया उन लोगों के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ SM चेनेल मा ओंख्रि जानानै फैखो आगै खिथाहरदो गोमबारसिं आंनाव कमेन्ट हरना दोनलाय होनदों गौतम ब्र चेक करना हम ऑल या न्यू होनदों गौतम होननाय मा होनदों नोंखौ आमाया शर्मा अमाया न्यू है फ्रेंड कीजिए फ्रेंड हो जाओ ब्लू जैसा हो अमाया फ्रेंड हो जाओ गौतम आओ 3 से फुल व्हाट्सएप चैट
जापान नहीं तो केरला केरला Amaya hello Didi to ID मेरी pass only hello Nazarin कैसे हो दीदी फुल वॉच करना गोमबोरसिं आं नोंगौना चेनेल दङ दै साबसक्राइब खालामना हो आंबो नोंसिनिखौ साबसक्राइब खालामगोन दे आंनिजोंसो हरफ्लांबाय आंनि इउटुबसो खुलिनानै दङ जावलियाहाय हौवाया मैं शर्मा ब्लॉग फैन है कि नहीं एक बार चेक कर लो प्लीज थैंक यू ब्रो आप बताओ हाय लाइभआव नामा औ लाइभआव आदाया गरदबाय नामा बाजै औ गरदबाय जेबिया नंगौमैसो दे नों दासो मा नाम जेबिया नामा औ आं बानायसै गोमबोरसिंखौ बानायग्रोनोसां साबस्क्राइब खालामनाय नै 336 जाबाय दे भिडिअ नायगासिनो आं नै हेलो हेलो आज मेरी एलबी में स्वागत है गौतम बसुमतारी नोंखौबो साबस्क्राइब खालामबाय 166 जाबाय नोंनाबो आदाखौ फ्रेन्ड अरगानायसै होनबा बेना 61 जाबाय आदाना 61 दङ कमेन्ट हरबाय आं दे गौतमनावबो खान्थाल जानायाव कमेन्ट हरबाय आं खालामबाय दे बाजै अके
फुंजानि गेथाइ होनबाथाय गोसोआनो बोरैबा मोनजोबोलां। फुंजानि गेथाइ होनबाथाय मा फुंजानि गेथाइ? फुंजानि मेथाइ होनबाथाय गोसोआनो बोरैबा मोनजोबो। गौतम से सकते नायस'नोल' बर' आमाया जेबी को भी सपोर्ट करो, जेबी भी आपको सपोर्ट करेगा। आदाखौ हरबाय दे बाजैसोना नायगासिनो आं बेखौनो। फुंजानि मेथाइ थांबाय दा थांबाय खोमा र' नायगासिनो आङो। आनु कमेन्ट थांबाय नामा? आबौनि भिडिअ'आव होनायखौ नुदों ए Oi? Ada anu komen थांबाय नामा? रलै नामा वाइटि स्टुडिअ खोनाखाबाय ना? र'दै नायगासिनो आं नाइस बेबि फैबाय गौतम बामोनसिं आंनाव मोनसे गोमबोरसिं कमेन्ट हरना दोनो भिडिअ'आव प्लिज।
अननायनि दं उन्दुनानै फरायनोसै आं दलदनो दा उन्दुलांथोंसैलाय बाल कमेन्टखौनो बावनानै आंहाबो हरै दाला फांखा जानायालाय मा आंथिनो दावबावलायखोलाय दैसाखौ होख्रेमफ्लांगोनहाय उन्दुबाय आं सिनस्रिया जा मोजां ब्रम ब्रम मोनलायलायबायहाय उन्दुनोसै आंबो गोमबोरसिं गौथम उन्दुनोसै आं जि उन्दुनो ओंखारहां मोनबाय गोमबोरसिं उन्दुलांफ्लांगोननो ओंखायनोथ' होनदां दोनसां उन्दुनो ओंखारथारबाय आङो उन्दुलांफ्लाङोबा स्रि थायोबा उन्दुलांफ्लांगोन दा कमेन्टआबो गोलाव गोबाव गोबावजोंसो हरोना नोंसोरो गैया कमेन्टखौनो हरा गावस्रा
सिखारदो लाइभखौ खालामदोनो गैला उन्दुलांबाय आबैयानो गुड नाइट उन्दुसै दे आङो उन्दुलांफ्लांबायमोन थेन्थ'फ्लांदों दे उफ उफ आबा उफ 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 आबा ओमफ्राय दोनोथाय लाइभखौबो र' सना र' बावो नङा सना स्टप होननाय हैस अबावबासो थांबाय र' नै सोरनावबासो